खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिव्लग टिउसनाव थामखौ फैनखौ साबारबावबाय सय माजियाव जो फगवान महरलान सोनाफोर दामगै इनफाय ब्लग्सखौफोरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय नायदो बुर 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 हेसोर गोरबोफ्रानो दुलुब दुलुब मोनफाजोबो आरोना आंना बेबायदि महर नुयोब्ला बिराद सुन्दर बेदर मोनबोदों सोनाफोर आङो फिसालाखौ स्कुलाव दोननानै सिदा सिथि लानानै फैदों आरोना नायदो ओमफ्राय एनिफ्राय फिसाजोआबो दिनै बिसिनियावबो थाया मायावबो थाया बेसेबांबा गोबाव थाफाबाय आं बिसिनियाव थेवबाबो थाया उन्दुनानै सिखारफाफिनबाय आरो लेंबावबाय बिमाखौसो बिमाया उफाय गैया टाइमाथ' जानोसै स' दिनैनि दिनाव आंना बानानैनो संनांगोन आरोना खर'आव पाउडार लागायलायनायसो हनै दरनैसो बेदरखौनो उदै बुंसिनायनि ट्रिकखौ नायदो सोनाफोर नायदो मा मा होगोन आरोना मैया सोमनानै दोनखादों आं माय फेभरेट ओमफ्राय नै कफिखौ जे बिदि हादों बोरै संनो सानदों आं मोनथियाबो बिदिनो संगोन आलु दरसे होगोन बेजों लोगोसे दे बेनि लोगोसे आरोना ओरैनो फ्राय एवबाथ' एकदम गब गब जाबा दसेनो साखिनायाव साफा जागोन नालाय बेनि रस हाबनाय मा हाबनाय बेफोरखौ जाबाबोथ' गोजोनगोन नङा होमबा ओंखायनो बिदि ओमफ्राय बेखौ आं मिजि मिजि हानोबो सानदोंमोन खिन्थु मा खालामनो फिसालाया दा बिग्ला फिसा थांफाबो बे बासिनानै बिमाथिं फिउ हरगोन आरोना ओंखायनो बेखौ बिदिनो होगोन बोरै जागोन आंबो मिन्थिया बाट रेडिल' खालामदों आरोना साराय जानखाबाय ओंखाम जानखाबाय दालि रुनानै दङ नै जानोबा जायाबा था बेखौथ' आं संखाथारनांगोनानो ओरै देनानै लाखाबाय एसे बेफोरनो आरो एक जैसे दो तीन चार पाँच छः सात सिखार होननाय बायदिसो स्राय एवबाय नै ओमफ्राय आलुखौ हरनानै बेखौ एवफाग्रोनोसै आंबो मिन्थिया बिनि फाइनाल लुक्सआ मा जागोन हालदैखौबो होनानै फ्राम एवनानै लाबाय कफिखौ हरनोसै आं मिन्थिया मा जागोनसै अमसो आरो लोगोसे लागाव बेखौ हरजोबा बुरा एसे बुरजायैनो सोमजादों दा बेदरा आंना थाखांलायनायसो गेलेसिगोन नागिरना मोननाय नंला आं पात्ता मोनाखिसै आं एरला एरलि बिदि महर जानानै दंथ'यो माने खोबहाब एवग्रोसै ओमफ्राय ओरै फारसेथिं सनाफोर ओंख्रि गोदौगौमानि एसे जि बुला बुलि लानो आङो आखायाव लाबाय आरोना उन्दुलांनायखौ बानानैनो माने दाथ' उन्दुजेननायसो नालाय दोनबाथ' सिखारखागोनानो ओमफ्राय जियाबो बिदानि गावनि आंनि ओंखारा नङा ग्रोब ग्रोब ओंखारो फुङावबो सुखुमानो हायाखै दा गावखौबो दैयाव गेलेथों होननानै लाफानानै सुजाला गोजां बोथोर हाबां हाबां जाबायना गरम बोथोर बायदि जाया जेरैबो जाला अब्लाबोथ' खामानिखौ जोबनांगोन नालाय सोनाफोर सुला सुलि एसे बुला बुलि आरोना एबारना ओंख्रि एरनोसैलाय नै बिदिनो महर जानानै दङ बेलथायगोन जागोन नै कफियाबो साइज जाहांबाय मनिफोराव मालाय गोथां कफि गोथां अमा मालाय रुनानै जायो जोंहा आरो थावजों एवखां सावखां आरो गोथाव जागोन ना जाया बेखौसो सिन्था खालामबावो जाथो दै एसे होगोन र' फुथुनो नाजानायनि र' सोनाफोर ओइ थेन्थ'नायखौ आरोना चंदनिया रुक जाना रे बेटिया मेरी सो जाए हो निंदिया तू आ जाए आंनि फिसाया बिदि लरि खोनासंनानै उन्दुबाथ' मा सिन्थामोन लरि खनबाय थागौमोन आं खाब्रां गारांजों गोबाव सम बानानै बिखौनो उन्दुलांना होनायखायसो एसे थादों बे नङाबा आदार रानफ्रांनानै बेबायदि महर लाबाय दैखौ हरसै आङो कफियाबो रुबु रुबु जाजानाय जाखाबाय बारा होआ एसेल' होगोन गोबाव सम रुखादों दहायनो बेदरखौ आङो थालांलायसै गोथाव जागोन बायदिखौ नुबाय दे आं हले सोनाफोर नै एसे होबावनोसै र' बेयो ओमफ्राय गोदौबाय थाथोंसै आङो जिखौ फटाफट सुनानै फैनोसै सोनाफोर जि सुबाय थानायनि गेजेरावनो आं खनसे नायफैबावबाय सोनाफोरनि बेबायदि महर जानानै थादों आरोना बिराद सोर मानो बिदि नोंलाय अमा मोनबायबो साखिथ'लाबो आं साखिनायनि टाइम गैया
थांबावनोसैसो आरोना जि सुथारनो माबार खुनु रोखोम स्र'बो दुगैना लागनो हाबाय आरोना दुगैखांबाय नालाय आरो माथो सनाफोर गथ'आ सिखारथ'वाखै आयै आयै लिलि लाला लाजोब्बाय नै थोरसिसेखा कफि थाइसेनि खोथा नालाय सनाफोर ओमफ्राय दा फिसाजोआ बेसे सान्थि जाहैयो बेसे गोबाव सान्थि जाहैयो बेनि गेरेन्थि गैया आं माबार मनोनोसै आरोना बेबायदियाव सनाफोर आं बोरै जानाय भिडिअ लाबोनो दे फिसाजोखौ लाथ'ग्रा गैया दसेनो सिखारो उफाय गैया आं हारसिंसो मन'लाबायनोसै खुगायाव सोबानो आलदा टेस्टखा नोजोरा नुबानो बोरैबा मोनखाजोबो कफिखौबो जानाय होनदों बायदि जाखो अमा बेदरनि टेस्ट कफि थाइनैबाबो जाजोबनो हागोन खोमा जागोनसो सनाफोर बालार जाबाय थानाय नङा आरोना नायबावदो अबस्थाखौ टेनटेने जाबावदो सुखु शान्ति कफि अख्लानानै बबेनि ब्लग्स बबेयाव थांखो सनाफोर सिथा सिदि दानि स्कुल गनानै टिमावबो हाबखाबाय मोनबाय दिनैहाय ओमफ्राय सनाफोर आङो ब्लग्सखौ सिदा सिदि मोनानि ओंखाम जानानैसो शेयार खालामफिनो होननानै आं अन खालामबाय आरोना दहाय बिदाय लानो मोनाखै नङा होमबा ओमफ्राय बेलासियाव आङो मा सफैदों मिथिगौना सनाफोर सोरबा आगैमोना होनदोंमोन ना आंनि बे लाबाय थानाय बेगखौ नुनानैहाय बेगा गांसेल' आब' बेलेग लादो बेलेग गोदान बायदो होननानै अनलाइनाव सफैबाय आंहा मिश'निफ्राय आरोना 2500नि बेग 2500नि पियर लेदार 2500नि माइजों सनाफोरनि बिदिबो लानो हागोन आरो नैबेबादिबो लानो हागोन आरोना बोरै बेरायोमोनलै आङो टंलाब होननाया बेबायदिथ' एफा स्टाइल लानो हाया आङो ओरैसो लानांगोन आरो आलदा खालार दङमोन ओमफ्राय गोसोमखौनो लाबोबाय आरोना सनाफोरनि ओमफ्राय 2500 होननायखौ नोंगौ सानलायबाय नामा नङाहाय सनाफोर आंखि 2500नि बेग लाथारगोन नाहाय दाख्लैनो फुजिनि दखाननि 1500निखौनो मारगुलि होननानै फैदों आङो माबासो सनाफोर 300 नङा 300नि एसे गाहायनिसो आरोना अनलाइनाव मिश'आव बिहरदों आङो दहाय सफैदों नालाय ओमफ्राय सफैबाय देखायबाय आरो नै डुप्लिकेट लेदार साइडआवहाय माने बे बेगखौ मोजां कमेन्ट नुदों आङो ओमफ्राय गोसोम नालाय आंहाबो थाब नोजोर नांगारबाय सेलेक्ट खालामनायावहाय ओमफ्राय दामाबो आंनि लाइननि नालाय 300नि गाहायनि बा जेने 300सिमल'सो नायखायो नालाय बेगफोरखौबो रेगुलार इउज गथ' बानानै माबानानै गाख्लाबगासिनो होननानै ज' गुलायोसोहाय आंना ओंखायनो दाम बारानि बेगफोरखौ आं लानो गोसो जाथारा आरोना र' आंबो एसे फिसाफोरखौ स्र' फेदेरखांबाय दाम बारानि लानोसै आंबो 1000सोनि लानोसै आरोना 1500 थांस्लाबाबो 1000सोनिखौ लागोन र' रेगुलार इउजआवलाय आरो मा मबाइल सोनो पार्स सोनो माबा माबि सोनो जेने थेने बेल'सोना एकदम मिडल क्लासनि साननायसो दे आंना सनाफोर बेनिफ्राय दा बेखौबो लानोसै माजे समय एसे देरसिन बे आं लाबाय थाग्रानिफ्राय आरोना दै बथल फिसाबो हाबगोन फिसाजोनि आन्था बिदिखौनो बिहरखादों आङो नायनानैहाय ओमफ्राय गोबां मानसि लानाय नुदों नालाय ओंखायनो बिहरदों आङो ओमफ्राय आरो माथोबाव बेनिफ्राय मोनसे खोथाखौ सनाफोर आंथ' दख'नानि ब्लग्स लाबोदोंमोन ना दा सोरबा रायनोसो जासिगौ आंखौ दख'ना गांसे बायदों मा दख'ना रोंदावबाय थादों होननानै ओमफ्राय बिदिनिफ्राय आंहा सोंहरगुलायबाय आरोना बै नोंनि ब्लग्सआव देखायनाय दख'नाया गोमो गांसेया बेसेबांमोन होननानै आरोना दालाय गोमो गांसे दंबावोमोन ना आगरा एसे माबा मा होनो पिंकहां माहांमोन आरोना आरो सोरबा आगैया बेखौबो बुंहरदों जे गांसेखौ साबसिन नुदोंमोन माथो आब' होननानै औ बेखौ नुदोंमोन दासिम नुदोंमोन ओमफ्राय आं दासिम नुनायखौ लाला सिम्पोल नुनायखौ लानोसै होननानै बेखौ लानानै फैदों आरोना आं दा लाबोनायखौहाय बिदिनिफ्रायबो आंहा 7-8सो सोंहरबाय जायना जोंना नाम्बार दङ लोगोफोर आरो गामिनि हजों आंनि गामिनिनो मादैमोन सोंहरदों आरोना अरिजिनेल नङा होमबा फुजिनिया होननानै औ जेनेबा बिजनिफ्रावबो मोनो ओमफ्राय बानायग्रा मानसिनि दखाननिफ्राय लांनो होनबा एसे गोजोनसिनाय थाया होमबा उमुखनिफ्राय लाना फैदों क'क्राझारनिफ्राय होनलायबा स' फैनाय फावैनो सोरबा मादैमोना लांफैनो हागौ आंनि भिडिअनि गेजेरजों नुनानै माने मोजां मोनहरदों जाहैदों दा एला कालारा फसायनायफ्रासो थास'ना थास'ना आं बेखौसो एसे टेनसन जादों आरोना अब्लाबो गावसोर फैनानै नायफैथोंसै सोरबा बिजनिफ्राय लांफैयोबा नोंथांमोननि ब्लग्सआव देखायनो सेस्था खालामगोन आङो लोगो हमनो हायोबा आरोना बेखिनियानो ओमफ्राय आं दा
मोनायावसो नालाय सनाफोर नै दहायनि ब्लग्स बानायनायाव नैबेखौ आं आन्दाज मोनाखैमोन ओमफ्राय दा मोनायाव नैबेखौ आन्दाज मोनगुलायबाय नै दाख्लैना रानबाय ओमफ्राय नै मोखाङावसो जायगा मोनगासिनो दं बिसोरबो रोंगो मोनगासिनो दं आरोना आंनि सबाय बिमानि खाथियाव थानोसो रोंगो मोनगासिनो दं आरोना आंनि सिथरफ्राबो गुग्ला फिसा फिसायाबो एनिवे सनाफोर फिसाफ्रा उन्दुजोब्बाय ओंखाम जायासै बेलासियाव गाइखेरजों बिस्कुट जादों बिसोरो फिसाजो गाइखेरजों ओंखाम जादों फिसालाया गाइखेरजों बिस्कुट जादों जालानो ओमफ्राय आंबो दहायनि ओंख्रि गोजांफोरखौनो जालाबायनानै थाबाय बेदर दरनै दंबावोमोन ओमफ्राय आलु एसे दङमोन ओमफ्राय कबि सैसे दंमोन आरोना बेखौनो होनदों आरोना सनाफोर आं बेबायदि देखायनायखौनो नुनानै माने फसायहरदों जाहैदों आंहाथ' गांसेखौ लाखाबायानो ओमफ्राय नै गावसोर लांफैनाय समाव मा कालार थायो आं लायनाय समावथ' बेफोरबायदि कालारल'खासोमोन नालाय आंहाथ' बेखौ सिम्पोल मोननानै लाबोबायानो ओमफ्राय बेबा मालायबा गैगोना गैला गांसेयाबा दा गावसोर फन खालामनानै मालाबा सोंहरग्रोयो ना मायो ना डाइरेक्ट नायफैयो गावसोर दंसै आरोना ओमफ्राय आरो सोरबा आगैमोना बुंदों आब' जोंथ' बायनानैबो गाननो हाला नोंनि बायनायखौनो नायनोसै गोजोननाय मोनबाय होननानै स' बेफोरखौ आं आगैमोन हानायाथ' आं हायो हाद्रायै नङा बायनो दाथ' आं इउटुबनि मोननायखायसो बायदों जेनेबा ओमफ्राय ओरैनोबाबो आं बायनो हायो बिथांनि फैसाजोंबाबो हाथारि नङा बिथाङा आंनो 4000 5000 दख'ना होनो हायो बेबो नङा बाट आंहा बहुत लिमिटाव थानो मोजां मोन नालाय आं लाफेराखै आरो लायाखै नै दासो 3400नि बेसो आंना सबसे बांसिन दख'ना दामा बेसो आरोना बेनि डाउनावबो 3000नि गाहायाव गोजा जेबो टेनसन लानो नाङा बेफोरखौ जों माइदिनि जे गानो जेनेबा 1000सोनिबाबो 1200निबाबो 1300निबाबो माइदिफोरनि गानोना बेफोरसो फ्राद बिराद मोजां आरोना बेफोरखौ जों बेस्ट मोनो आरो मोदोम गिदिरबाथ' बे बिबार लफाय बेफोरबायदि दख'नाफ्रा जायासो जाबावगोन आरोना आं आन्दाज मोनखाबाय आंनावनो बोरैबा थाखि थुखि ग्रोबसो जानाय मोन्दों आङो बेफोरो मोदोम फिसा बालेंफोरनोसो समायगोन बायदि मोनो आङो एकदम टेनसन लानाङा बेफोरखौ सनाफोर आंबा नैबे 500फोरनि एकदम फुजायाव अफार होलाबायनाय थायोना बै लांदां फानाव फानलाबायनाय बेफोरखौसो बायो बेफोरनि जिफोरजोंसो हाया बादि मोनो आरोना आंबो बुजिनानै मोना अबेबादिया एफा दाम लायो माया खुन्दुङा एफा दाम खुन्दुंफोरनिबो नलेज गैया नालाय आं बिदि साननानै थायो आरोना बाट बेफोर 500नि दख'नाफोरा बेसेबां मोजां फ्रादनै बैफोरखौ माबा फाथ्ला जिनो बादिसो मोनलायलाङो आरोना बाट बेफोरखौ खारबाबो बारबाबो जिनाय नङा आरो बेथ' माथा नङा जेनेबा अब्लाबो गोरा बेफोरबादियासो आरोना बिराद गानबाय सुबानो साफा मोनो आरोना बेबायदिखौसो गाननो अना गाननो हानफ्लांबाय थायो आरोना बांद्राय दामनि जि बायनानै दोनबा मानसिया दा गाननोसो अनलायलाङो आंनाथ' बिदिसो साननायफोरानो टेनसन लानो नाङा बेफोरखौ आंनाव गैया बायनो हाया दाम बारा लुगैनोबो नाङालै जेबो नङा बेफोरो आंथ' लुगैया सनाफोर थ' सोरबा बुंनोबो हागौ बायनो हायो नालाय ओंखायनो बेबायदि खोथा बुंदों स' बिदि नङा आं बायनो हाबाबो हायाबा बेफोरखौ लुगैनो नागिरखाथारा आरोना गोदोबो जेनेबा हाबा जायैयावबो जों बेफोरबायदि दख'ना बायनो हानाय एथबां दम गैयामोन थेवबाबो आं लुबैखायामोन आरोना आंना एकदम मिडल क्लासनि साननाय खाथारमोन आरो ओमफ्राय दासो मोनदों होननाय बायदि बेगखौ जि बानायनानै भिडिअ मारिबाय थाबाय आरोना आङो सोनानै दोननोसै लाथ'लाल' मालाबा लानोसै आरोना गांनै जाबाय दे आगै सोर आगैमोन आंखौ बेगनि खोथा बुंदोंमोन नै गांनै जाबाय दा आरो मोनसे दंबावबाय फिसानो मबाइल आरो जास्ट फैसा एसे हाबनाय आरोना स' जायफोरा आंनि बेगनि सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनो लांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर होबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच